अनलाइन लार्नारखौ माबोरै खालामनाय जायो सानावहाय माखासे डिटेल्सफोरखौ सोंनानै लानायनि गिबियावनो जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय गोजोन हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय। लार्नार लाइसेन्स थारमाने फाइनेल लाइसेन्स मोननायनि सिगां लार्नार लाइसेन्स लानांगौ बेथ' गोनां दा खिन्थु दा लार्नार लाइसेन्स खौ गोदान नियम बादियै जोंनि MDA मथे लार्नार लाइसेन्सनि खामानिया DTO अफिसाव जाया बे टटेलि अनलाइन बेखौ सोरबा रोङोबा गावबो बानायनानै लानो हायो। जोंनि गभर्नमेन्ट वेबसाइट दं बे गभर्नमेन्ट वेबसाइटआव थांनानै सोरबा जुदि मबाइल कम्पिउटारखौ रोङो बे गावबो न'आवनो बानायनानै लानो हायो। ओमफ्राय सोरबा जुदि रोङाब्ला रोङि मानसिफोरनि थाखाय प्रभिजनआ मा कमन सार्भिस सेन्टार जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोर देन 200 कमन सार्भिस सेन्टार दं माने कम्पिउटार सेन्टार आरोखि बे टाउनावबो दङ क'क्राझार टाउनावबो दङ गसाइगावआवबो दङ परबतजरा सेरफांगुरि जेरावबो दङ बे सोंनानै नायबानो मोनगोन दा बे कमन सार्भिस सेन्टाराव माने लार्नार लाइसेन्स गोदान बानायनांगौ होनबानो बिसोर बानायनानै होयो आरोखि दा बेवहाय मोनसे खोथाया मा लार्नार लाइसेन्स बानायनायनि होनायनि थाखाय बै सेन्टारा बेसेबां फिस मोनगोन बे बिराद गोनां खोथा आरो बिसोरो बिराद बुरजा बिनो हागौ खिन्थु मा जोंनि गभर्नमेन्टनि गाइडलाइन एकदम अफिसियेल डाइरेक्सन दं बे माने खुगानि खोथा नङा अफिसियेल ब्लेक एन्ड व्हाइट माने अर्डार दं बे कमन सार्भिस सेन्टारनि जायफोर बिगोमा बिसोरनियाव दंखाजोबो बेवहाय मोनसे सार्भिस जुदि बिसोर होयोब्ला मोनसे सार्भिसनि एगेन्स्टै 30 रुपिस माने बिसोरो चार्ज खालामनो हायो माने 30 थाखा लानो हायो बिनि बारा लानो हाया ओमफ्राय जितु सरकारि फिस बे सरकारि फिसा अनलाइन सजाय अनलाइन बेसेबां नांगौ बे गावनो गाव डिसप्ले जाखायो ओमफ्राय बेखौ अनलाइनसो होनांगौ केस होबा जाया ओमफ्राय अनलाइन होखांनानै लार्नार लाइसेन्सखौ लादो ओमफ्राय लार्नार लाइसेन्सखौ मोननायनि एक्जाक्ट माने एक मासनि उनावहाय फाइनेल लाइसेन्स एप्लाइ खालामनो हायो बेखौबो अनलाइनावनो खालामनो हायो आरो रोंबा गावबो खालामनो हायो। आच्छा फाइनेल लाइसेन्सखौ एप्लाइ खालामनायनि उनावहाय बेखौ उइदिन 6 मासनि गेजेराव नैबे अफिसाव फैनानै MVA खाथियाव माने ड्राइभिं टेस्टखौ होनांगौ आरोखि नों मा गारि लानो नागिरदों LMB लानो नागिरदों ना मटर साइकेल लानो नागिरदों बेखौ टेस्ट होनानै पास जाबानो लोगो मोनबाय। आच्छा बेबो मोनसे चेन्ज जानो थांगासिनो दं बहुद रिसेन्टलि दाथ' MBA टेस्ट लायो नङा होमबा बेबो गैयि जागोन बेबो हार्डलि 6 मास बा 1 बोसोरनि गेजेराव गभर्नमेन्टआ मा खालामनो नागिरदों माने ड्राइभिं ट्रेक माने मडार्न ड्राइभिं ट्रेक माने बेखौ गभर्नमेन्टआ लासिगोन ओमफ्राय बैहाय एकदम प्रेक्टिकेलि सोलोंनानै जायफ्रा माने सालायनानै देखायनो हागोन बिसोरसो बै ड्राइभिं ट्रेकनिफ्रायसो लाइसेन्स होगोन बे समाव DTOआ जेबो आखाइ थाहैबावनाय नङा खिन्थु बे लाइसेन्सनि टटेल माबायानो कनसेप्टआनो DTO अफिसनिफ्राय गैयि जागोन बावैनो खिन्थु दा हाजार हक दा लार्नार लाइसेन्सआ ओमफ्राय फाइनेल लाइसेन्सआ जिहेतु दा सोलिबाय थानाय हिसाबै गोदान फैगौ मानि आं मोनसे स्पष्ट खालामबावनो नागिरदों लार्नार लाइसेन्स जुदि सोरबा लानो लुबैदोंबा गावबो माने गभर्नमेन्ट वेबसाइट माने गभर्नमेन्टआ मोनसे वेबसाइट होखादों बेवहाय पाब्लिक साइटआव हाबनानै गावनो बानायनानै लानो हायो आरो रोङाबा कम्पिउटार सेन्टाराव थांनानै माने कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै लानो हायो बेवहाय आं मिथिनायाव सरकारि फिसा 850 माबाया नैबे लार्नारना बधय बे गावनो गाव स' जाखागोन आं होनबा बारा जाया आं होनाबा खम जाया बे जि डिसप्ले जायो बेखौ अनलाइन होबानो जायो आरोखि ओमफ्राय बे लार्नार लाइसेन्सखौ दिहुनखांनानै 1 मासनि उनाव फाइनेल लाइसेन्सनि थाखाय एप्लाइ होनांगौ बेखिनियानो थेंक इउ DL स्मार्ट कार्ड बानायना जोब्बाय सार ना दा ओरैबादि DL स्मार्ट कार्डआ माने सोरनाबाफोर मेनुवेल दंमोनबा बे बिराद मोजां नों सोंदोंबा माने फर इउर इनफरमेसन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नै दाखालिसिम 1,03,000 जोंनि अफिसियेल रिकर्ड मथे 1,03,000 मेनुवेल लाइसेन्स दंमोन आरोखि बेनि गेजेराव दा नैबे बेकलग खालामनो फैदों पाब्लिकफोर
मास मोनब्रैनि थाखाय गभर्नमेन्टआ मास मोनथाम होग्रोदोंमोन सिगां आरो मास मोनसे बारायनानै होनानै टटेल मास मोनब्रै जादों मास मोनब्रैनि गेजेराव जोंनि अफिसाव फ्राय 7,000सो फैबाय डेट मिन्स एनादार 97,000 दाबो मेनुवेल जानानै दं दा बै मेनुवेल जानायफ्रा बे बेकलग जानाय नंला बे बिसिनिया बिदिनो थासिगोन खिन्थु बिसोरो दा गोदान लानो हायो बिसोरो आंना मेनुवेलसो आंना जानाय नंला साननानै न'आव जिरायनानै दाथाथों जिहेतु बे अनलाइनाव हाबखायाखै लार्नार लाइसेन्स मेनुवेल दङब्ला ओमफ्राय बिसिना अफिसाव रेकर्ड दंब्ला जोंनि रेजिस्टाराव रेकर्ड दंब्ला जिहेतु गभर्नमेन्टआथ' दा एपखौनो बोखारबाय दाख्लै 30 नभेम्बरनिफ्राय एबानो गैला जिहेतु बेखौ डिसकन्टिनिउ खालामबाय नालाय एबाबो गैला दा ओंखायनो बिसोरो बेयाव दंबाबो बे भेलिडिटिया सोरनाबा थानो हागौ नोंनि भेलिडिटिया आप टु 2028 सिम बिदि लिरनानै दंबाबो खिन्थु बे गभर्नमेन्टनि जिथु सार्कुलार मथे बेना बे सोलिला बे दा ओंखायनो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना थाबनो लार्नार लाइसेन्स लानानै माने फाइनेल लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लाथों थाबनो नङाबाथ' फाइनानो जागोन भेलिडिटि थाबाबो मेनुवेल लाइसेन्सबा 5,000 फाइन जागोन बेखिनियानो